बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड बिसायख'थिनि अपारेशन फैगौ 27 एप्रिल खालि बड'लेण्ड सरकारा थुंगेनाय लामायाव सोलिफु बिपिएफ सरकारा बिसायख'थिया दिन्दानानै दङ कर'ना भाइरासनि जुनै भारत हादराव लकडाउन फोसावदों बेनि थाखायनो बड'लेण्डनि बिसायख'थिया थांनाय 4 एप्रिलावनो जानांगौमोन आरो 8 एप्रिलावनो रिजाल्टनि बाथ्रा दंमोन दिनैहालागै गोदान सरकार जों मोननो थांगासिनो दंमोन बड'लेण्डआव नाथाय दिन्दानानै थादों लकडाउन फोसावनायनि जुनै लोगोसेनो बड'लेण्ड बिसायख'थिनि थाखाय गासै खामानिया थाबथानानै दंब्लाबो बड'लेण्डनि बिसायख'थिया थाबैनो एबा सुंथाब समनि गेजेराव जागोन बेखौहाय आन्दाज खालामनाय जादों मानो होनना बुङोब्ला फैगौ 27 एप्रिला गोदान सरकार दानांगौनि बाथ्रामोन गोदान सरकारा समायखिरा लानांगौनि बाथ्रामोन बे बिथिंखौनो नोजोर होनानै बिटिसिखौ रायजोपाल एबा राष्ट्रपति सासन खालामनाय जागोनखौ नुहुरदोंब्लाबो बिटिसि सरकारखौ सोलिफु थानाय बिपिएफ सरकारखौ 6 दाननि थाखाय फोलावगोन होननानै सानबाय थानाय जादोंब्लाबो नाथाय बिसायख'थिया थाबैनो जागोन बेखौ आन्दाज खालामदों नैबे कारनाव जे मैयानि दिनाव बड'लेण्डनि जिल्लाफोर उदालगुरि बाक्सा चिरां क'क्राझार मोनब्रैबो जिल्लाखौ ग्रीन जन होननानै फोसावनाय जादों बे हिसाबै बिसायख'थिया दा बावैनो जागोन जों बेखौ मिजिं खालामनो हादों 20-21 खालारनि गेजेरावनो बिसायख'थि आय'गा फोसावफिननायनि खाबु दङ जे बड'लेण्डनि बिसायख'थिनि दिन खालार दा जों दिनै दङ मुसलपुर बियाबनि बिजाथि इउपिपिएलनि बिजाथि राकेश ब्रह्मनि न'आव जों दिनै सावरायनि राकेश ब्रह्म बिथांनि राजखान्थिनि थिला माबोरै आगान होफैनाय जादों बे बाथ्राखौ बेजों लोगोसेनो बिथांनि जिउनि बाथ्रा जों माखासे मानि जों मिथिना लानि जों बिथांनो खुलुमनाय होदों नोंथांनो खुलुमनाय होबाय नोंथाङा सासे जाफुंसार फालांगिरि होननानै मिथिगौ नोंथाङा उन्दै समनिफ्रायनो फालांगिजों सोमोन्दो दं नोंथाङा माबोरै राजखान्थिनि थिलाव फैखो जों बिनि सायाव सावरायनि लोगोसेनो नोंथाङा फरायसा जिउखौ माबोरै बाबेन होनाय नोंथांनि जिउआव मा मा घात प्रतिघात जाबोदों जों बेखौ सावरायगोन नोंथाङा माबोरै फालांगियाव आगान होदों बेखौ जों सावरायनि नोंथाङा बुंनानै लाग्रोदो दा बे समाव नोंथांनि उन्दै समनि जिउनि जारिमिन खुलुमबाय इंखं टेलिभिजननि गासिबो सुबुंनिसिम आरो आंनि बिटिसिनि गासिबो रायजो राजानिसिम आं राकेश ब्रह्म जे 26 नं मुसलपुर समस्ति बिटिसिनि एबार आं पार्टिसिपेट खालामदोंमोन इउपिपिएल दलनिफ्राय आरोखि दा आं उन्दैनि समनिमोन आं राजनितिखौ माबोरै फैनाय जाखो नोंथांमोननो बे खोथाखौनो एसे शेयार खालामनोसै खोथाया ओरै आं उन्दै समनिफ्राय गोबां रोखोमनि खामानि मावबोदों गावनि जिउखौ आं हागौमानि गोजौआव लाबोनो थाखाय जुजिबोदों उन्दै समनिफ्रायनो आं माने जोंनि न'खरा खोब मोजां नङामोन खोब गरिब न'खरनिमोन जों आगोलाव आंनि आइ दं बाबा दं बाबाया एक्स आर्मिमोन आरोखि थ' गोदोनि दिनाव बिसोरनि माबाया कमिउनिकेसनफ्रा बारा मोजां नङामोन माने बोसोरनै गाहामहालागै न'आव फैयामोन आरोखि थ' फरायनायफ्राबो जों बिराद मोजां सुबिदा मोनाखै न'आव रावबो आंनि आब' सासे दं बेबो मोजाङै फरायनो हायाखै बा बेयाव हायाखैमोन जोंनि सासे आमाइ दंमोन जों गुवाहाटियाव थांनानै बिदि एसे सुबिदाखौ लानानै एसे फरायनाय दिगावबो जों बिराद खम जायासै आरोखि जाखोनो हक फरायनायजों लोगोसे आंनि फालांगिरिनि सोमोन्दोआ बुहुद उन्दै बैसोनिफ्रायनोमोन आरोखि सम मोनोमोनब्ला जों हमनानै ला आं गामियाव थानाय समावबो सोरनिबा न'आव नारा हानाय बा गय एरख'नायालागै माने गय एरख'नानै बे सफारि 15 फैसा 20 फैसानि केजि बेफोरसिमहालागै जों गामियाव थाबाबो न'आव थाबाबो मावखायोमोन आरोखि बेफोर खामानिखौ मावबोखादों स्टार्टिं बुहुद उन्दै बे समाव आंनि जिउआव आं क्लास 6 बा 5 बेफोरबायदि समनिफ्रायनो बेफोरबायदि खामानिखौ मावबाय थादोंमोन आरोखि नोंथाङा गुवाहाटियाव फरायदों औ आं गुवाहाटियाव फरायदों गुवाहाटि बाथौफुरि बर' मिडियाम हाइ स्कुलाव
मा थाखोसिम फराया आं बेयाव जों क्लास 10 सिम बेनिफ्राय बेयाव क्लास 10 सिमल'खामोन बेनिफ्राय जों आर्य बिद्यापीठआव जों क्लास 12 11निफ्राय स्टार्ट खालामदोंमोन आरोखि नोंथाङा क्लास 12 फरायनानैनो नोंथाङा फरायसा जिउखौ फोजोबदों बेनिफ्राय फालांगियाव बांसिनै नांथाबदों बेनि उनाव आं फालांगियाव बांसिन नांथाबदों माने फालांगियाव नांथाबनाया बेबायदि जाहैबाय अब्ला आं एसे गिदिर रोखोमनि फालांगियाव आगान होबाय आरोखि बे फालांगियानो आंनि मेन माबा जिउआव आंनि फालांगियानो आंनि जिउ आरोखि बेलेग आंनाव जेबो खामानि बिदि गैया बा बेलेग राजनितिक दलजोंबो आं लोब्बा गैया बा खुनु आं सात्रन जादोंबो आंहा बेफोरबायदि जेबो लोब्बा गैया आंनि जिउआ फालांगि आरो आं गावखौनो बानायबोनायावनो आं दासिमहालागै दंथ'योमोन आरोखि नैबे दा लास्ट मुसलपुर समस्तिनि आं दा UPPL केन्डिडेट हिसाबै मोननायनि आगोलाव नोंथाङा फालांगि होनना बुङोब्ला मा फालांगि खालामदोंमोन फालांगि होननानै बुंबा एसे आगोलाव आं स्टार्ट खालामनायखौथ' नोंथांमोननो बुंखांबायानो गय एरख'नायनिफ्राय हादि घरि नारा हानानै थुरि हानाय बेफोरबायदि फालांगियाव फैनायाव स्टार्टिं आंबो गयनि बिजनेस खालामदोंमोन आरोखि गय बायथुमो आरो बेखौ फानफिनो बे गयखौ हाथायाव एसे सोरनिबा बस्थानिफ्राय बायबोग्रोबाय आरो बे बस्थाखौ आरो एसे 10 आथाना सारि आनानि बारायाव फाननाय बेबायदि खामानि फार्स्ट स्टार्टिं बिजनेसा बिदिमोन आरोखि बेखौ जों मुसलपुराव स्टार्ट खालामदोंमोन हलेबा आंनि लोगोफोर दङ बहुत बिसोर मिथिगौ बेफोर खोथाखौ जों बे खामानिखौ मुसलपुर हाथायावबो मावोमोन आरोखि आगोलाव नोंथाङा बिनि उनावहाय गुवाहाटियाव थांबाय मा बिजनेस खालामनायखौ गुवाहाटियाव आं गुवाहाटियाव थांनानै जों फार्स्ट आं स्टार्ट खालामदोंमोन भुटाननिफ्राय माने नारें कमला लाबोनानै माने मेघालयआव मोनसे फेक्टरि दंमोन पेप्सि कम्पानि बे पेप्सि कम्पानियाव जों फार्स्ट स्टार्ट थारमाने पार उइकआव जोङो ट्राकनै ट्राकथाम थारमाने बेयाव जों साप्लाय होनो मानो हादोंमोन आरोखि कमला फिथाइखौ अब्ला बे समाव फालांगि बुहुत खममोन लाबाबो खुब मोजां जायोमोन आरोखि आरो भुटानाव बे समाव मानसिफ्रा फैनो एसे गियोमोन थ' जों बर' मानसिखाय बेयाव आंनि सासे लोगो दंमोन बिराद मोजां लोगो मोनदों अजय बिजयनो उदखारनि आखायाव बिसोर जिउ गोमानांबाय आरोखि खुब मोजां लोगोमोन आंनि थ' बिसोरनिबो आंखौ बिराद अननाय दंमोन बिसोर भुटान खिनिखौ खुब सामलायोमोन आरो आं गुवाहाटियाव सामलायोमोन आरो जोंनि बिजनेसा खुब मोजां सोलिदोंमोन बे समाव कमला बिजनेसा आरोखि बे स्टार्टिं बिजनेस बेनि उनाव आं लासै लासै आरो बेलेग रोखोमनि बिजनेसखौ हमदोंमोन दे हमनानै ला आङो गुवाहाटियाव फार्निचार दखानबो होदोंमोन जाफरिगावआव आरो आंनि काठनिबो दखान दंमोन मोनसे काठनि दखान दंमोन आरो फार्निचार दखान मोनसे दंमोन बिनि बादैबो आं गुवाहाटि रेलवे स्टेसनावबो केन्टिन मोनसे दङमोन आरो ब्लु हिल बा नेटवर्कनिबो मोनसे काउन्टार मोनसे दंमोन थ' बहुद खामानि मावबोदों आरोखि जों मोनसे गुवाहाटियाव गावखौ माने स्ट्रागल लाइफमोन आरोखि बे आंनि समाव बे कलेज लाइफबो एसे एनै सोलिदोंमोन एक्सट्रा इनस्टिटिउटआवबो एसे आंनि आखाइ दंमोन माने सोलोंदोंमोन आं बे रेडिअ फाहामनाय बा बेफोरबायदि थ' बेफोरखौबो खालामोमोन आरो बेबो पेरेलेल सोलिबाय थायोमोन आरोखि रेडिअबो फाहामोमोन दा माने सोलोंदोंमोन आरोखि सोलोंदोंमोन फाहामनो बे प्राइभेट इनस्टिटिउटआव एसे रेडिअ आरो बे मा होनो टिभि बेनि उनावहाय मा फालांगि मावबावखो बेनि उनाव आं एसे गोजौ थाखो मोनबाय अब्ला बे समाव आं रोंबाय आरो बहुत मानसि लोगो मोनबायमोन बे समावनो बेनि उनाव आंनि बांसिन आंखौ अनसुला आं बुंनांगोन बेखौ आंनि जिउआव बे फार्स्ट टाइम आंखौ गिदिर लामायाव लाबोनो बेनिनो आखाइ दंजोबोमोन आरोखि बिनि मुङा पिसि दास प्रबिन चन्द्र दास बिथाङा बे भाङाघर दाबो बे इन्डासइन्ड बेंक जे दङ बिनिनो प्रपाइटार बेनि आरोखि थ' बिथाङा बहुद रिचार्स जोंनि आसामनि बिथोराव बहुद मानसियानो मिथिया दा एसे माने बैसो जानायखाय बिथाङा ओंखारलिया बिथाङा आंखौ खुब अननानै मोनसे समाव अप्टिकेल फाइबार केबोल होननाय मोनसे गोदान मोनसे माने OFC केबोल होनना बुंबा मिथिगोन नोंथांमोनाबो बे OFC केबोला जोंनि इण्डियायाव फार्स्ट टाइम फैदोंमोन बे जापान टेलिफन नेटवर्क खालामनायनि थाखाय जापाननिफ्राय फैदोंमोन आरोखि टेकनिकेला थ' सारा बै समाव बिसोरजों माबा मोनसे टाइप खालामनानै आं एसेबां मिथियासै टाइप खालामनानै जों फार्स्ट टाइम सिलिगुरि टु आलिपुरदुवार जों NF रेलवे केबोल लेइं स्टार्ट खालामग्रोदोंमोन फार्स्ट टाइम दा बे समाव बे 70 लाख बा 80 लाख सामथिं बिदिमोन बे खोथायाबो 2003-4 बेफोरबायदिनो 3 नङा सरि भुल जागोन 7-8 नि जागोन बे 7-8 समाव
बेनिफ्राय नेक्स्ट पेरा जों खामानि मावबावबाय माबा सिलिगुरिनिफ्राय सिलिगुरिनिफ्राय आलिपुरनिफ्राय क'क्राझार आरो क'क्राझारनिफ्राय निउ बङाइगावनिफ्राय जों सांसारि जों सिलिगुरिनिफ्राय आप टु सांसारि लागै केबोल लेइंआ आंनि आखाइजोंनो मावनाय होनना बुंनो हायो जाजोब्बाय बेखौथ' जों 2007 कमप्लिट खालामदोंमोन आरोखि बे प्रजेक्टखौ बे समाव खुब माबामोन माने खामानि मावनो बिराद स्कप नङामोन बे समाव एसे माबानिबो एक्सट्रिमिस्टफ्रा एसे बिराद स्ट्रंमोन जोंनि जायगायाव थेवबाबो आं बर' मानसि हिसाबै बेखिनि फेभारखौ बिराद मोन्दोंमोन आरोखि आं क'क्राझारावबो आंहा माने धरक मावनायाव जेबो उसुबिदा मोना खारन क'क्राझारखौ बै समाव बिराद माने माबा एरिया होननानै बयबो सिनायोमोन हलेबा सानोमोन थ' बेयावबो आं गोरलैयैनो खामानिखौ मावनानै फैनो हादों आरोखि बेनि उनाव कनस्ट्राक्सननि खामानि बेनि उनाव आं सेल्फ कनस्ट्राक्सननि खामानि आं बिनि उनाव रेजिस्ट्रेसन गावनि नामावनो खालामबाय आं एसे रोंसिनबाय आरोबाव बिनि उनाव राकेश ब्रह्म हिसाबै मोनसे गावनि इन्डिभिजुवेल मोनसे फार्म बानायबाय बेनि उनाव आं सरजननि इन्टारप्राइजना आइनि नामाव मोनसे फार्म मोनसे बानायबावबाय आरोबाव थ' बेजों आं इलेक्ट्रिक उइंनि खामानिखौ मावनो स्टार्ट खालामबाय आरो सिभिल कनस्ट्राक्सनाव लामा आरो बिल्डिं बेफोरबायदि रोखोमनि खामानिखौ जों आसाम PWDनि आन्डाराव खामानि मावो आरोखि थ' बिदियैनो आंबो लास्टलि फैयै दिनै क्लास 1 कन्ट्रेक्टर आंबो आसामनि बिथोराव जे माने गनायजाथाव रेजिस्ट्रेसन होनना बुङो आरोखि क्लास 1 खौ आरोखि बेबायदि होमबा नोंथाङा बड'लेण्डनिबो गोबां स्किम मावनो मोन्दों आं बड'लेण्डनि स्किम आं मावनो मोनाखै मावनाय जायाखिसै दिनैसिमबो मावाखै आं दिनैसिमबो मावाखै माने माबा मोनसे जाहोनाव मावनाय जायाखिसै बे आंनि बेक्तिगत माबासो जानो हागौ माने लाइन ट्रेकआ आंजों मिलायलायासै बाखि बेबायदि जेबो गैया बिटिसिनि आं खामानि मावाखै येस आच्छा होमबाबो नोंथाङा माने आसाम सरकारनि आन्दारावनो थानाय एबा भारत सरकारनि आन्दाराव थानाय गोबांथार स्किमखौ नोंथाङा बड'लेण्ड एलेकायाव मावदों बे नंगौ आङो आसाम सरकाराव थानाय स्किमफोरखौ जोंनि बड'लेण्ड एरियायाव खास करि आंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो आं बहुद स्किम खामानि मावदों मेजर स्किमफोरखौ आंनो मावदों होननानै बुंना लाबाबो भुल जानाय नङा मा स्किम मेनलिथ' आंनि खामानिया दा एकदम PMGYSआनो माने हेभि भलिउमनि आरोखि आरो बेनि उनावबो आङो हमनानै ला बे जोंनि डिस्ट्रिक्ट कर्ट जिथु मुसलपुराव दङ बे मोनसे आरो दा निउलि जेलबो आं कनस्ट्राक्सन खालामगासिनो दं आरोखि बाक्सायाव जोङो लुनो लाबाय थादों मुसलपुराव जेल खाना बेबो नोंथांनि आखाइजों लुगासिनो दं बेबो आंनि आखाइजों लुगासिनो दं बियो मा स्किमनि आन्दाराव बियो जोंनि PWD स्किमा माबा सरि नोंथांखौ आं सोंदों बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम ना आसामनि स्किम सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आं नोंथांनो बे फान्डनि माबाखौसो खोन्थानो नागिरदों आं हाखौनो एसे नायफिननो जोंहा आरो बेखौ नांलाया आच्छा दे दानिया नोंथाङा बेखौ बुंदो जे सेंग्रा समाव नोंथाङा बर' सोमावसारनायजों माबायदि सोमोन्दो दंमोन आङो सैथोखौ बुंनो थाङोबा बर' सोमावसारनायजों आंहा जेबो बिदि सोमोन्दो गैया आं आगोलाव नोंथांखौ बुंदों जे आं उन्दैनिफ्रायनो गुवाहाटियाव गावनि स्ट्रागोलखौसो गावखौसो आं बांसिन स्ट्रागोल खालामनायाव बेस्थ' दंमोन आरोखि दाने बे समाव बिराद माने धरक थानो हायि मोनसे परिबेस दंमोन थ' आंनि आइ बाबायाबो आरो आंखौ अनसुला आमाइ सासे दंमोन बेयाव बिथाङाबो आंखौ अननानै बेयाव थाबा थिग जानाय नंला होननानै आंखौ माने बे गुवाहाटियाव लांनानै दिनै नोंथांनि मोगा मोगि जानो हादों आरोखि बेबायदि नोंथाङा थारमाने उन्दै समनिफ्रायनो गुवाहाटियाव थाहैनाय जादोंमोन आरो बर' सोमावसारनायजों बेखायनो सोमोन्दो जादोंमोन आरो बुंनो थाङोब्ला नोंथांखौ बर' सोमावसारनायनि जिनाखि दुं हाव बोथोर बे बोथोरनिफ्राय नोंथांखौ जानगार दोनहरनानै नोंथांखौ फरायनायनि खाबु खालामनो नागिरनाय जादोंमोन बेखौ बुंनांगोन नङा होमबा आंखौ बे नंगौ बे दुंहाव बारनिफ्राय आंखौ गोजानाव दोननानै फरायनायनि थाखाय बा जिखुनु सुबिदानि थाखाय आंखौ बाहेरायाव दोनदोंमोन आरो आं बेबायदिनो आं देरहादोंबो आं दिनै गावखौनो गौरबबो खालामनो हायो जेरैनि दिनाव आङो बाक्सा डिस्ट्रिक्टआव खमसे खम आं बेलेग डिस्ट्रिक्टखौ बुङाबाबो आंजों समान धरक आंनि बायदि माने लाइफ थानाय आं सासेबो नुवाखै आरोखि आंनि स्ट्रागोल आंनि बेक्तिगत स्ट्रागोलखौ बुंदों आं माने बेलेगजों आं एडजास्ट माने मोनाखै आरोखि आं बेखौ बुंना लानो हायो दाबो गौरबै आरोखि एक्जेक्टलि नंगौबो मानो होनना बुङोब्ला नोंथाङा गावनो
गावनि जिउखौ दादों नोंथाङा रावनिबो मदद लायाखै नोंथाङा माने गय एरख'निफ्राय जागायजेननानै नारा हानायनिफ्राय जागायनानै खमला बेफारि खालामदों नोंथाङा बेनि उनावहाय नोंथाङा माने पिसि दासनि अननाय मोननानै माने गोबां खामानि मावनो मोनदों केन्टिन होदों नोंथाङा औ दा बिदिनो नोंथाङा दिनैनि दिनावहाय पार्सनेल कन्ट्रेक्टर आरो बिराद गिदिर कन्ट्रेक्टर होननानै जों मिथिगौ बेनिफ्राय राजखान्थिनि थिलियाव बोरै फैनाय जाखो बेखौ ओरै बुंनांगोन आङो लास्ट 7-8 बोसोर धरक मुसलपुर बा बाक्सा डिस्ट्रिक्टआव आङो गोहोमैनो बांसिन टाइम थाबाय आंनि बाखि टाइमखौ आङो जेब्ला बेलेगाव थाङो अब्ला इसेबांसिम आंनाव माने बेफोरबायदि खोथायाबोथ' फैखायानो राजनितिकआव फैनाय खोथाया फैखायानो खिन्थु लास्ट आं जेब्ला मुसलपुराव बांसिन बेस खालामबाय अब्ला खाथि खालानि मानसिफोर माने धर मुसलपुर ओनसोलनि खाथि खाला जायफोर मानसिफोर दं गासिबो आंनाव माने माबा मोनसे नुनानै धर सोरबा माबा फिसा फिसौ सुबिदा उसुबिदा बेफोरखौ लानानै बहुतआनो फैनो हमबाय आरोखि फैनो हमनायाव आंबो जेसे हागौ एसे सहाय खालामहरबाय जेरै हागौ एरै सहाय खालामदों मानसिखौ आं नोंथांखौ जागा हिसाबैबो नोंथांखौ फोरमान होनो हायो आं दा नोंथांखौ बुंनोसैयानो होनदां बुंनोसै ओरैबायदि हमनानै ला आङो बै नैबे जों गामिनि एसे आगोलाव सिलपाता होननाय मोनसे गामि दं बेयाव आं मोनसे नामघर बानायनानै होदों बे समाव जों राजनितिकनि जेबो खोथा बुजियामोन आरोखि रायलायामोन जों राजनितिकनि खोथा थ' बिनि बादैबो आं दिरिं दारागाव होननाय मोनसे पिकनिक स्पट दङ जोंनि जायगायाव बेयाव बेखौबो आङो फोसाबनो थाखाय आंनि फैसाजोंनो आंनि सेल्फ इन्टारेस्टनि थाखायनो बेयावबो मोनसे NGO बानायनानै ससाइटि मोनसे बानायनानै आं लास्ट 3 इयार्स बेखौबो आं मेनटेन खालामगासिनो गावनि माबाजों बिनि बादैबो दिगलदङा होननाय जायगायावबो बेयावबो मोनसे आंनि राज फुजानि मोनसे पार्क दङ आरो आं जि जायगायाव फरायदोंमोन गुवाहाटि बाथौपुरि स्कुलाव बेयावबो आं खोब समायना मोनसे गेट गावनि स्कुलनि गेट बानायनानै होदों बिनि बादैबो आंनि जायगा बर' गामि आरोखि रानि होननाय दं आजारायाव मोनसे गुवाहाटि बेयावबो आं मोनसे साइकेल गेरेज स्टेन्ड बिदि बानायनाय बिनि अनगायैबो फिसा फिसा बहुद दङ दा बेफोरबायदि आंनाव सोलिबाय थानायखाय माने रायजोफ्रा ओरैबायदि मोनसे भाब लाबाय जे बिथाङासो माने जोंखौ सहाय होग्रा मानसि बिथाङासो जोंखौ सहाय होनानै बा माबा मोनसे खालामनो राजनितिकनि बारा जेब्ला बारबोदों अब्ला आंनि खोमायाव बिसोर बहुद सोफैदोंमोन अब्ला सैथोआ बेबायदि जेब्ला राजनितिकनि खोथाखौ बहुद जेब्ला खोनायाव सफैदोंमोन अब्ला आंबो मोनसे साननाय फैदोंमोन मा जुदिहे जोङो सरकारनि फैसाजों जुदि आं जिखिनि मावनाय खामानि थ' बेखिनि खामानिखौ जुदि आं सरकारनिफ्राय सुबिदा मोननो हायोबा बेखिनि खामानिखौ आं रायजोनो मावना होनो हागोन नामा होननानै आंनि फैसाखौ दोनथ'नानै सेल्फ फैसाखौ दोनथ'नानै रायजोनि फैसाजों रायजोनि खामानि मावनो थाखाय आंनि साननाय हनाया बेयाव फार्स्ट स्टार्ट खालामबोदों राजनितिकआव फैनायनि बिदि आरोखि दा बिदिनो नोंथाङा राजखान्थिनि थिलियाव आगान होनो ओंखारदों दा राजखान्थि होनबाथ' दा राजखान्थि दोलोनि बाथ्रा फैयो राजखान्थिनि दोलोनि बाथ्रा फैनाय लोगो लोगोनो बेवहाय गोबांथार नेसनेल रिजनेल पलिटिकेल पार्टिफोर दङ दा नेसनेल होनना बुंनाय लोगो लोगोनो कंग्रेसनि खोथा फैयोमोन ANC BJPनि खोथा फैयोमोन बिदिनो CPIMनि खोथा फैयो आरो गोबांथार दङ आरो रिजनेल होननाय लोगो लोगोनो जा AGP दङ दा BPF दं दा बिदिनो गोबां माने रिजनेल पार्टि जोंनाव दा दंसै आसामावनो नाथाय नोंथाङा BPF दोलोजोंबो थायाखै ANC जों थायाखै BJPजों थायाखै EPPआव मानो फैनाय जायाखै आं नोंथांखौ बेखौ ओरैबायदि बुंनांगोन जेब्ला आं फैगोनखौनो सानाखैमोन बे समहालागै आं जेबो राजनितिक दलखौ बाथियाखैमोन आंनि न'आव बयनिबो न'आ आंनि न'आव बयनिबो मानसिनि थाखाय खुलामोन थ' आंनाव बांसिन मानसिया मोनिनि बोराबनाय मानसिया बांसिन फैयोमोन आरो मोनिखौ जोंनि जायगायाव नोंथांमोनाबो मिथिगौ मोनिफ्रा सोर मोनिफ्रानो बिर'धि बे जायगायाव नङा होनबा थ' मोनिफ्रा फैबाय थानायखाय मोनिनि खोथाखौ लानानैनो आं राजनितिकआव फैनो आरो UPPला मोनि माने आसाम सरकारनि सुबिदा मोनिफोर बा बड'लेण्डनि सुबिदा मोनिफोर सरकारनि अनसुंथाइ मोनिफोर औ बड'लेण्डनि सरकार माने बड'लेण्ड सरकारनि अनसुंथाइ मोनिफोर जे हमना ला गामिनि रायजो राजाफोर आरो बायदिसिना सेल्फ सोरबा बिदिबो थायो दङबो बिसोरबो माने डिप्राइभ पार्सन होनना बुंबाय आङो BTCआव सुबिदा मोनि डिप्राइभ जानाय मानसिफोर आरोखि बिसोरबायदि मानसियासो आंनि न'आव बांसिन सुबिदा मोन्दोंमोन आरोखि आरो बे सुबिदा मोननायनि थाखायनो बिसोरनि साननाय हनायखौ आरोखि मोनिनि थाखाय बिसोरनि साननाय हनायखौ सुफुंनो हागोन नामा होननानैनो आं माने अपोजिसन माने BTCआव नुबायबो अपोजिसना UPPLसो थ' UPPLजों आं आखाइ बारायदों आरोखि
UPPLआथ' सरकार दायाखै आरो दाबो फेराखै दासिमबो दा UPPLआ जेनबाय थाखादों सासिनि बिथांमोना दा MCLA दंमोन BTCआव दा BTCआव UPPLआ सरकारबो गैया आरो बिथांमोना भबिष्यतबो गैया इयुनबो गैया बिथांमोना अब्लाबो नोंथाङा बे UPPLजोंसो लोगो जाबाय खोथाया बेबायदि UPPL आङो बेक्तिगत हिसाबै आंहा मोननांगौ जेबो गैला बा नांगौ बायदि आं जेबो आंनि थाखाय लुगैला आं दहायनो एसे आगोलावसो होनबाय मोनिफोरनि थाखायसो आं मोनहोनो थाखायसो माने राजनितिकआव फैदों गतिके मोनिफ्रा डिप्राइभ पार्सन गोजाखा माने सरकार सलायनायनि एगेन्स्ट गोजा थ' सरकार सलायनायनि एगेन्स्टजों थाफानानैसो आं सरकार फर्म खालामनानैसो बिसोरनो होनो हागोन होननानैनो UPPLआव जगदान खालामनाय जादों सरकाराव जाय दङ बिथांमोनखौ आथिं हमो दा बिसोर नोंथाङा मोजाङैनो मिथिगौ जे रुलिं सरकारा बा रुलिंआसो डेभेलपमेन्टनि माने मालिक नोंथाङा बिथांमोनजोंनो सम्पर्क थाबोदों आगोल समावहाय खिन्थु अपोजिसनावसो मानो फैखो आं बेखौ बुंबाय थादों नोंथांनाव आं बेखौ बुंबाय आरो जे भुल जानाय नङा आं लाइफआव जेखौ बुस्थुखौ माने कमप्रमाइज खालामनानै जेबो मावबोआखै बे एक नाम्बार खोथाखा आरो नोंथाङा नाय आं जिखिनि खामानिनि खोथा दहाय एसे आगोलाव बुंदोंमोन बे खामानिया खुनु गभर्नमेन्टनि सोरबा माने सरकाराव थानाय लिडारनि आथिं आखाइ हमनानै बा फैसा जासिनानै लानाय खामानि नङा नोंथाङा बेखौ चेक खालामनानै नायनो हायो माब्रै PMGISनि खामानिया कुनु जोंनि स्टेटनि MLA इनकि आनटिल चिफ मिनिस्टाराबो बेयाव जेबो खालामनो हाया बियो गावनि गावनि माबानि सायावनो माने केपाबलनि सायावनो बा वार्क डान सार्टिफिकेट जों जायखिनि खामानिखौ मावनानै आगोलाव देखायखांदों बे खामानिनि साबमिटेडनि उनावनो जों बेबायदि खामानिखौ एलटमेन्ट मोनो बेयाव चिफ मिनिस्टाराबो बा सोरबा जोंनि BTCआथ' PMGISआव गैखायानो बेखौ इनभल्भ खालामजाया चिफ मिनिस्टाराबो PMGIS खामानियाव जेबो आखाइ गैया बे डाइरेक्ट प्रधान मन्त्रिनि खामानि आरो आजिखालि नोंथाङा बेखौ मिथिखागौ अनलाइन टेन्डारिं जायो अनलाइन टेन्डाराव जेबो रोखोमनि माने स्केन्डेल जाया आरोखि बे एकदम निट एन्ड क्लिन टेन्डार जायो बेवहाय जायनो जेसे रोखोमनि हमनानै ला नोंथाङा थाइबा थाखायाव मावनो हागोन होनबा सोरबा जुदि थाइब्रै आथोनायाव मावगोन होननानै बुङोबा थाइब्रै आथोनायाव मावगोन होननाय मानसिनो एलटमेन्ट होयो आरो आं हायो आं हार्डकर मानसि आं बिराद गोगोमैनो गाहाय लेभेलाव थांनानै खामानि मावनो हायो ओंखायनो आंनि खामानिनि सिलेक्टआ नोंथाङा नायखा सब सेन्ट्रेल स्किमनि बांसिन गोजाखा होमबा आं बुजिनोसै रायजो राजा बुजिनो दङ बा बुजिनो लागोन बेखौ जे UPPL पार्टिया रुलिंआव गैयामोन हिसाबै बिथांमोना फाइनान्सियेलि बिराद ट्राबुलाव दं जायनि थाखाय बिथांमोना थाखा गोनां मानसि नागिरनानै बिजाथि होनो नागिरदों नोंथाङा गोबां थाखा फैसानि बिगोमा हिसाबै आरो नोंथाङा निट एन्ड क्लिन मानसि एकदम साफाथार मानसि रायजो राजानि सिगाङाव सेराव नोंथाङा फोथायजानाय दङ दा बेफोरखौ नोजोर होनानै बिथांमोना थाखा फैसाबो मोनबाय नोंथांनिफ्राय आरो रायजो राजायाबो नोंथांखौ मोजां मोनखायो देरहाबोगोन ओरै लानानै नोंथांखौ टिकेट होनो आवगायबोनानै नोंथांखौ खावलायफैबाय जे UPPLआव नोंथाङा जइन जादो नङा जोंनि दलाव खावलायनायथ' फैयाखै आंसो खावलायदों प्रमद बर' सार बिथांनि जि दैदेननायनि जि साननाय बिथांनि जि मिजिं आगोलाव जिखिनि खामानि मावनायनि बे रायजोफोरखौ खोथा बुंगासिनो दङ बा जिखिनि बिनि लाइफआव सेक्रिफाइस दङ आं बेखौ सनमान होयो आरो बिनि सनमानजों बा बिनि जिखिनि गावनि बिनि लुगैनायाव आं बेजों थाफानो आंहा लुगैनाय दङ बिनि साननायजों बिनि एग्रेसिभ जिखिनि माने आपकामिं पलिसि दं बे पलिसियाव आं थाफानो बेजों गोसो गतिके आंसो बिथांमोनखौ माने प्रप'जखौ हरदोंमोन जे आंनो नोंथांमोना होनो हागोन नामा UPPLनि केन्डिडेट जानो होननानै आंनाव बिथांमोननि जेबो प्रप'ज फैयाखैमोन केन्डिडेट सेलेक्टआ गोजौनि खोथा बेयाव कम्पिटिसनथ' दंमोन कम्पिटिटरा बोरै थालांखो आंनो बोरै होखो बिथांमोना बेखौ सेलेक्ट खालामो बिथांमोन प्रेक्टिकेल एन्ड थियरि बे मोननै बुस्थु दङ आरो बेयो गोबां फाराग थियरिखौ प्रेक्टिकेलाव बाहायफैनांगौआ पसिबल जाया आरो गोबांथार मिजिं खालामजाथावयिखौ मिजिं खालामनाया जायो थियरियाव प्रमद बर'नि आर्गुमेन्ट लेक्सार बेखौ बयबो मानियो आरो बिथांनि बे बुंनायफोराव बुंलायनाय थायो नाथाय इन प्रेक्टिकेल बेयो दासिम जेबो मावनो हायाखै बा मावनो फैयाखै आरो बिथांनि सायाव गोबां स्केन्डेलनि बाथ्रा दा ओंखारबाय थादों बे बेलायावहाय नोंथाङा बेखौ मोजां मोननाया थियरिनि बाथ्रा बाट प्रेक्टिकेल नोंथाङा सासे प्रेक्टिकेल सुबुं नोंथाङा प्रेक्टिकेलि खामानि मावनानै नोंथाङा बे समसिम नै दानि अबस्थायाव नोंथाङा फैदों जाफुंसार जादों बिजनेसाव फालांगियाव नाथाय प्रमद बर'आ मोनसे बर' गौथुम
नि दैदेनगिरि जानानै गोबांथार बिथाङा एक्सपिरियेन्स जादों आरो लेक्सारखौ होनो हादों नाथाय एजुकेट खालामनायनि बेलायाव बिथाङा एकदम गोरलै दा खोथाया बेबायदि बिथांनि खोथाखौ नों जेरैबायदि बुंबाय नोंथाङा दा खोथाया ओरै बिथाङा दासिमबो जिखिनि खोथा बुंगासिनो दं बिथाङाबो दाबो इमप्लिमेन्ट खालामनो सुबिदा मोनाखै बेबो बिथांनिबो प्लानिंसो सोलिगासिनो दं आपकामिं BTC-नि बारनानै दा जेरोखोमनि BTR-आव बहुद रोखोमनि खामानि मावनायनि पलिसि दं BTR-आ जेब्ला जाफुंगोन BTC-आ जेब्ला जों फर्म खालामनो हागौमोन BTR अब्ला बिथांनि साननाय हनाया बुंनाय खोथा माखासेया थारैनो रायजो राजाफ्राबो नुगौमोन आरोखि खारन आं बेखौ बिसास खालामो खारन साननाय फैजेनबासो मावनायाबो फैयो साननाया फैग्रोनांगोन नाजानायाबो लोगोसे अब्लानो फैफायो आरोखि दा बिथांनाव साननाय दङ आरो बिथाङा मावगोनबो आरो बिथांजों लोगोसे होफानो आं दंफायो आरोखि दा बाथ्रा जाहैबाय ओरैहाय बिथाङा फरायसा गौथुमनि सासे दैदेनगिरिमोन बिथाङा 7 कौटि रांनि दा दोहोननि बिगोमा जानानै दङ मोनसे फरायसा गौथुम बर' हारिनि ट्राइबेल अनुस्थाननि मोनसे फरायसा गौथुमनि आफादगिरिया इसेबां दोहोन सम्पति गोनां बोरै जाखो स्केन्डेल गैयाबा बेबायदि बानबुंथिया फैदों बिथाङाबो गोबां स्केन्डेल खालामदों आरो माबा NGO-जों सम्पर्क जानानै फैसा खामायदों नामा बिनिबो मोनसे डाउटफुलनि स्टेटमेन्ट ओंखारदों अपोजिसननिफ्राय रुलिंनिफ्राय जायफोरनाखि BPP-नि बेरेखा हान्जा बिथांमोना बुंनो नागिरदों आरो बिथांनि सायाव गोबांथार बाथ्रा बुंनो नागिरदों ससियेल डिसिप्लिननि खोथा बुंनो नागिरदों बिथाङा ससियेल डिसिप्लिननि खोथा लेक्साराव होयो नाथाय गावनि न'खराव बिथाङा बे ससियेल माने मेनटेनखौ खालामनो हायाखैनो बुंनाय जादों खोथाया ओरै हमनानै ला बिथाङा आगोलाव थानाय समाव जा आबसुनि जेब्ला आफादगिरि जानानै दंमोन अब्ला बे समाव बिथाङा आफादगिरि दा राजखान्थियाव फैनाय लोगो लोगो बिथांखौ राजखान्थि महरै हाब्रु सारलायनायाथ' थाखागोन आं सानो बे राजनिति खालामनानै बुंनायनि बादै जेबो भाषा नङा खारन बिथाङा बेबायदि खामानिखौ आंनि साननायाव मावनो हाया खारन बिथाङा उन्दैनिफ्रायनो जों जेसेखिनि मिथिगौ जिखिनि जिउ स्पेन्ड खालामबोबाय बेखिनि टाइमखौ बारबोबाय बे जाथिनि थाखायनो बारबोनाय गतिके आगोलाव बिथाङा 3 कौटि 10 कौटि नङा 30 कौटि 300 कौटि बेफोरबायदि जेबो स्केन्डेलाव बिथाङा फैया होननानै आंहा गावनि बिश्वास मोनसे दङ बे जाहैबाय राजखान्थिनि दिलाव फैनायखाय बदनाम होनाय दा नोंथाङाबो दिनै राजखान्थिनि दिलाव फैबाय नोंथाङाथ' मोजाङैनो जिउ खांदोंमोन नोंथांनि जेनाखि लाइफ माने साक्सेस बेयो नोंथांनि नाजानायजों जादोंमोन नाथाय राजखान्थिनि थिलियाव नोंथाङा फैनानै दिनैनिफ्राय नोंथाङा मानसिफोरजों बुंजानो लागै हमनोसै नोंथांनि माने जिउआव ओरैबायदि धाक्का फैनोसै नोंथाङा बेखौ सैज जानाय नङा आं बेखौ गोरलैयैनो सैज खालामनो हागोन आं नोंथांखौ एसे आगोलावसो बुंखादोंमोन आंनि नांगौआ आंनि लुबैनाया अलरेडि जोबखाबाय दा आं रायजोनि मावनो थांगासिनो दं रायजोनि मावनो थांबा बुंजानाय खालामजानाय बा सोंखारि जानाय बेबो गोरलैयैनो जाखायो बेबो राजनितिकनि मोनसे बाहागो जाखागोन बेखौ आं आगोलावनो मेन्टेलि रेडि प्रिपेयारखा नोंथाङा राजखान्थिनि दिलाव फैबाय जेब्ला दा जिउ दावहा राजखान्थियानो जानोसै फैगौ बिसायख'थियाव नोंथाङा दारायनो ओंखारदों कन्टेस्ट खालामनो ओंखारदों मुसलपुर बियाबनिफ्राय मुसलपुर बियाबा BPF-नि एकदम घाटि आरो बेखौ सोमावग्लुंनो माने हानाया एसेल' बाथ्रा नङा बे नोंथाङा बेवहाय पार्सन फैदों नोंथाङा निजा गावनि धन सम्पति लस खालामनाय आरो मानसिफोरजों मुं सुजानाय अनगायै जेबो जानाय नङा बे एकदम जानोनो हाया आङो उन्दै नारा हास'नायनिफ्राय गय एरख'नायनिफ्राय दिनै जि अबस्थायाव आं मोनफैदों जि पजिसनाव राजखान्थिनि बेलायाव आङो बै दिननि स्टार्टिंआवनो दिनै बुंबाय दिनैनि बेलायाव नोंथाङा जि सानदों बे गासिबो नंखाय बे ओरैनो गोजौनिफ्राय नुहुरनानै जास्ट माने मुसलपुराव हेभि वेटनि मानसिफोर दं BPF-नि बिसोरखौ बारनानै सोरबा गोदान सासे निउ कामार गथ'आ मा खालामनो हानो बे साननाया गोजौनिफ्राय आं बुङो गासिबो दिनै BTR-आवनि मानसिफ्रानो नायनानै लाखादों खोनासंग्रोदों स्पस्ट भाबै खेबसेयावनो 100 बार बुंनाय बायदि मोनसे फंसे बाथ्रा बुंनो आं मुसलपुराव BPF गैया दं BPF दं बड'लेण्डनि इन्टारिम काउन्सिलनि EM-आनो मुसलपुरनिमोन आरो बिथाङा खेबनै गाहाम BTC-नि इलेक्सनाव देरहादोंमोन EM जादोंमोन आरो MLA इलेक्सनाव सापागुरि समस्तिनिफ्राय बिथाङा MLA जाहैनायनि खारनाव बिथाङा EM-खौ नागारदोंमोन आरो बिनि उनावनो MCLA महरै BPF-निनो अनसुमि खुंगुर बिथाङा
देरहाबोदों एमसिएल आरो बिथाङा दासिमबो एमसिएल आरो इएम जानानै दङ दा बिथाङा आरो बे खेबावबो दिनै दारायनो ओंखारदों बिपिएफ दोलोनिफ्राय आं आगोलावनो बुंखाबाय राजखान्थिया गावनि न'नि हानि पाट्टा बिदि जानो हाया दिनैनि दिनाव मसलपुराव खमसे आं मसलपुरखौ बुंदों आं बेलेग जायगानि खोथाखौ बुङाखै मसलपुराव बिपिएफ होननानै आंनि मेगननिफ्राय बा आंनि दलनि जेसेबां लिडारफोर दङ जों नागिरनानैनो मोना नोंथाङा दा बुंनाय रोखोमै अनसुमै खुंगुर बर' सार जोंनि सोलिबाय थानाय इएमनि खोथाखौ बुंदों बा एक्स एमएलए बिथांनि खोथाखौ बुंदों हेभिवेट बिपिएफ लिडार नंगौ बिथांमोना हेभिवेट लिडार खिन्थु दिनैनि दिनाव रायजोआ सोलायनायखौ लुगैदों आं गोरलैयैनो गासिबो बिटिआर रायजोनि सिगाङाव खोथाखौ बुंहरनि मसलपुराव सोलायनायखौ लुगैदों आं बेलेगनिखौबो मिथिगौ बुंबाय सोलायनो लुगैदों बेलेगावबो खिन्थु मसलपुरनि 26 नं जोंनि समस्थिनि मानसिफ्रा बारानिफ्राय बारा लुगैदों माला इलेक्सन जायो बेखौसो लुगैनानै नेगासिनो दंथारोमोन सोलायनाय लुबैदों होननाया जाहैबाय इउपिपिएलनि स्ल'गान बे स्ल'गानजोंनो दिनै इलेक्सनाव ओंखारदों आरो बे देग्लायनिल' बाथ्रा नङा 2015 मायथाइयाव बिटिसिनि बिसायख'थि जादोंमोन बै समावबो माने पिसिडिआर नाम होनानै दिनैखि इउपिपिएलनिनो मानसिफ्रानो इलेक्सनाव गेलेदोंमोन बिथाङा बै समाव बुंदोंमोन सोलायनांसिगौ आरो बे खेबनि सरकारा जोंनि ओरै बुंनाय जादोंमोन दा बे हिसाबैहाय माने बे डायलगा बे स्ल'गाना दिनैनि नङा बे इउपिपिएलनि पार्टिनि स्ल'गान बेखौ नोंथाङा बुंखानांगोन नोंथाङा जिहेतु बे पार्टिनिनो सासे केन्डिडेट नङा दा आं बेखौ बुंब्ला खोथाखौ बदलायनि नोंथांनाव जे इउपिपिएलनि सोलायनाया स्ल'गान होननाय खोथानि सायाव आंनि मसलपुरनि खोथाखौ बुंनि बिदिबा आं पार्सनेलि आं बुंनि खोथाखौ आं दिनै इउपिपिएल दल नङा गारा सासे क्लास 1 कन्ट्रेक्टर हिसाबै आंनाव जिखिनि लाइफआव एक्सपिरियेन्स दङ आं जिखिनि रोंबोदों जिखिनि मोनदों आं नोंथांनि चेनेलावनो इंखं टेलिभिजननि चेनेलावनो दिनै मोनसे बिटिआरनि रायजोनो गोग्गोम मोनसे खोथा होननानै बुंखादोंनि फैगौ दिनाव मसलपुर समस्थियाव हयथ' नङा आं सेकेन्ड लार्जेस्ट भट मोनगोन होननानै आं बुंनानै लानो हायो बयनिबो सिगाङाव अल बिटिसि सेकेन्ड फार्स्टआ सोर थांगोन फार्स्टआ जोंनि आफादगिरि इउपिपिएल दलनि प्रमद बर' सार थांगोन बे राजनितिक नङा बे आंनि बेक्तिगत एनालाइसिसनि उनाव आं इउपिपिएल दलनि सासेबो सोद्रोमाजों रायलाया गारा इउपिपिएल दलनि सासेबो गोजौनि पारमिसन लाया गारा नोंथांनो आङो दिनै रिजाल्ट मोनसे होना दोनबाय आङो मसलपुर समस्थियाव सेकेन्ड लार्जेस्ट भट मोनगोन दा बाथ्राया जादों ओरैहाय जे रायजो राजानो नांगौ डेभेलपमेन्टनि थाखायनो रायजो राजाया भट होगोन नोंथाङा डेभेलपमेन्ट खामानि मावगासिनो दङ गभर्नमेन्ट एजेन्सियाव थाफानानैहाय थिखा मावनानैहाय नोंथाङा खामानि मावगासिनो दं गोबांनो दा बाथ्राया जाबाय मा मसलपुरा बिटिसि जानायनि आगोलनि जिखि सम आरो दानि सम गोबां गुस्लायनाय फैबाय सोलायनाय फैदों गोबां डेभेलप जादों दा बेफोरखौ नोजोर होनानै बिटिसिनि खुंथाया मोजांखौनो मावबाय थादों बेखौ नुगोन दा सोलायनाय नांगौ होननानै सोलायोब्ला बेवहाय जुदि लामा सामा बायफिनला जोबोब्ला न' बां बायफिनजोबोबा इनफ्रास्ट्राक्चार जुदि गाज्रि जाफिनोब्ला होमबाथ' रायजो राजाया माने गोसोआव आघातसो मोननाय जागोन दा होमबा गुस्लायनांगौ बा सोलायनांगौनि बाथ्राया बेवहाय फैया बाथ्राया ओरै आं नोंथांनि खोथाखौ मोजाङैनो बुजिबाय जे सोलायनाया बिपिएफनि खामानि मावनायनि खोथाया नंगौ बिपिएफआ खामानि मावदों आंबो मानियो जोंनि मसलपुराव गोदो माबायदिमोन दिनै माबायदि जोंनि मसलपुरनि मानसिया मोजां मिथिगौ बे खोथाखौ आंबो ना होननो हाया बा रावबो ना होननो हाया खिन्थु बेनो जोबथा नङा लामा मावनानैल' सोरबा फैनो हानाय बा थाबैनो ओंखारलांफिननो हानाय बा गंब्रै गंबा बिल्डिं बानायनानैल' माने रायजोआ सोलिनो हाया बा माने बिटिसिखौ बे रोखोमनि बांसिन डेभेलप खालामनो हाया बिनि थाखाय आं लास्ट नुदों मानसिफोरा लेखा फरायनाय बा फालांगिनि खेथ्रआव जेबो इन्टारेस्ट गैया बिनि सायाव मालाबाबो रायलाया जोंनि जायगायाव बिपिएफनि जिखिनि लिडारफोर दं खालि टिकानिल' खोथा रायलायो सोर खौथि थाखानि टिका मोनदों बेनि बादै बेलेगा जे बिसोरो सोर बेसे फरायखो सोर बेसे बुरजा साख्रि मोनखो गाबोन बबे जायगायाव बेसे बुरजा फालांगिनि बोरै सुबिदा खालामना होनो हागोन बे खोथाखौ मालाबा रायलायफेराखै खिन्थु बिपिएफ दलाव थायोबा
टिकानि खोथा खिन्थु खुब कम्पिटिसन जालायो बे नंगौ ओंखायनो टिकायाथ' आरो लेखा फरायनायाव थाया टिकायाथ' आरो मा होनो इक'नमिक सार्भाइभेल औ बे इक'नमि माखौ होनगो इक'नमिक सार्भाइभेलनि बाथ्रा फैयो टिकाजों बेल' फैयो इक'नमिक सार्भाइभेलनि खोथा फैयो आरो लोगोसे हमनानै ला नोंथाङा लामानि खोथा बुंनो लामाया जोंनि बिटिसिनिफ्राय बानायदों होननानैबो नङा आंनो आगोलाव मोनसे उदाहरन दंमोन जे PMJOY होननाय मोनसे पेकेज सोलियो जोंनाव बे सेन्ट्रेलनिफ्राय फैयो बाव बिटिसिया जेबो आखाइ गैया आरो नोंथाङा नाय इन्टार बिटिसियाव PMJOYनि रासनायानो बारा लामायानो बारा बेसेबांबा 1000 किल'मिटार आं एक्जेक्ट नोंथांखौ खागज नायागारा जेरै बोरै बुंनो हाख'नाय नंला खिन्थु 1000 किल'मिटारथ' जोंनि बिटिसियावनो अलरेडि लन्च जानानै दङ बिनिनो आंफोरबायदियानो हमनानै ला 200 किल'मिटार बा 150 किल'मिटार जोंनो मावगासिनो दङ दा आं बायदि थिकादाराबो चिरां क'क्राझारावबो मावगासिनो दं खिन्थु बे बिटिसिजों खुनु रिलेटेड अबजेक्सन बे जाहैबाय जे PMJOYनि जिनोखि लामा बे मावनाया माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि CPWDनि थ्रुयै मावनाय जायो एजुकेसन अबजेक्सन गैया CPWDनि दारै PMJOYनि खामानि जाया आसाम PWDनि दारै बे खामानिया दैदेनजानाय जायो आच्छा दे मानिदों नाथाय बिनि सेंसन खालामनायनि राहाखौ लकेल एडमिनिस्ट्रेसन एबा बिटिसिआ डिजाइनखौ खालामना हरो बबे लामाया जा बाखि दं बेखौ बुंना हरनाय जायो बे रोखोमनि सेंसना जायो आच्छा बे बाथ्राया बेबायदि जे बबे लामाया PMJOY लामायाव सोहरनाय जायो बे लामाया लकेल जोंनि EM बा MLA नि दारै जाया बेखौ जोंनि आसामनि रिप्रेजेन्टेटिभ जिथु एक्जिकिउटिभ इन्जिनियार लेभेलनि अफिसार थायो बिसिनाव प्रप'जाल फैयो जे एबार नोंसिनि बे डिभिजनाव जोङो 100 किल'मिटार हरदों लामा बेखौ अबाव नांगौ बिसिनावसो फैयो हयथ' बे नंगौ एक्जिकिउटिभ इन्जिनियारा जोंनि लकेल जि लिडार थागोन MLA बा MCLA बिसिनाव सला मसुरा लायो खिन्थु बेयाव खुनु अर्डार गैया नोंथाङा अर्डार नायबा मिथिगोन जे लकेल MLA निफ्राय रायलायना लानानै जों बेनिफ्राय एस्टिमेट फाथायहरनांगौ बा लामा सिलेक्ट खालामनो बिसा पारमिसन दङ बे नङा बे नोंथांना भुल कनसेप्ट इयाव आं मोनसे खोथा बुंनो हायो नंगौ बेयाव PMJOYआव MP आ एसे आखाइ थायो MP आसो खारन बिथांनि इनफरमेसनावसो PMJOYनि खामानिया सोलियो दा बाथ्रा जाहैबाय जे PMJOYनि लामा मावदों रायजोफ्रा नुदों दालाङा गामि हाबफैजोबबाय गामिजों गामि फोनांजाबनो राहा जाबाय बेफार बानिज्य खालामनो थाखाय हान्थामेलानि खाबु जाबाय दा बेयो माने गभर्नमेन्ट मावनायानो जाहैबाय गभर्नमेन्टनिनो मुं थांबाय नोंथाङा बुंदों गभर्नमेन्ट मावाखैबा बिटिसिआ रल गैया होनदों नाथाय बिटिसिनिनो नाम थाहैबाय दा बे हिसाबैहाय मुसलपुरनि हालामनि रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव BPF सरकारखौनो बिथांमोना मदद होबाय थागोन आरो होबाय दङ जायनि थाखाय एफा गोबाव सम 2005निफ्राय दिनैसिम BPFनिनो बेहाय जै मै जाबाय थादों नोंथाङा देग्लायथ' फैदों राजखान्थिनि दिनाव नोंथाङा गोदानथार नोंथाङा राजखान्थिनि भाषा खेलाखौ जेबो मोनथिया दिनै समाव नोंथाङा थिकादार जानायनिफ्राय फैदों दा बे हिसाबैहाय नोंथाङा रायजो राजानि सिङाव हाबनो नाजानाया राजखान्थि नङा हाबबोदों नोंथाङा नाथाय बे राजखान्थिनि गेजेरजों नङामोन सासे फालांगिरि हिसाबै एबा सासे थिकादार हिसाबै एबा ससियेल वर्कार हिसाबै नोंथाङा हाबदोंमोन नाथाय राजखान्थिनि थिलियाव जेब्ला फैगोन दा बेवहाय दांनाय बिलिरनाय खालामगोन जे बबे दोलोआ खामानिखौ मावबाय थादों आरो दिनै नोंथां मावनाय खामानिफोरखौ माने BPFनिनो क्रेडिट होननानै सानबाय थानाय जादों दा बे हिसाबै नोंथाङा जेननाया पाक्का बे नङा आं एसे आगोलावसो बुंखादों लामा मावना होबानो भट होगोन सोरबा रायजोआ बे नङा लामानि बादैबो रायजोफोरनो बहुद गांनाय उखैनाय दङ लामाया जागोन लामा जानानै लामाजों लोगोसे जोंनो जि नांगौ दा हमनानै ला स्कुल हमनानै ला साखरि न'खराव साखरि हमनानै ला फालांगि मावनायनि सुबिदा हमनानै ला गायनाय फुनायनि सुबिदा बिभिन्न रोखोमनि खामानि सुबिदा बेखौ गारनानैबो खालि लामाल' बानायबा जेबो जाया गतिके लामाखौ आं ना होना लामा जादों डेभेलपबो जादों बिनि बादैबो दा नांगौआ जोबोद बारा जायखौ बिसोर सानख'नोनो हायाखै BPF दला बिनि खारनावनो आं लामाखौ दोनथ'नानैबो आं
गोगोम माने मैखोम रोखोमैनो राजनितिकआव मुसलपुराव बाहागो लानानै दंबाय थायो दाबो। आच्छा नोंथाङा थारमाने बुंनो नागिरदों जे लामा आरो डेभेलपमेन्टआथ' जादों नाथाय बेखिनियानो जोंनि थोजासे नङा रायजो राजानो आरो गोबांथार नांबावगौ जायफोरखौनाखि नोंथाङा होनो आवगायदों नोंथाङा इलेक्सन देरहाबोबासो मावगोन जेनेबाथ' मावनो हानाय नंला बेनि अनगायैबो मोनसे अजद दङ जे नोंथाङा फार्स्ट कन्ट्रेक्टर गोबां स्किम मावदों नोंथाङा बे मुसलपुर एलेकायाव नाथाय गोबां अजदबो दं नोंथांनि खामानिफ्रा आद्रा जाजोबनानै दङ मावफुंनो हायाखै नाथाय नोंथाङा अलरेडि फान्डखौ मिसइउज खालामबाय बेयो राजखान्थिनि मोनसे ओरैनो बानसावनाय भाषा नोंथाङा जुदि आंनो मोनसेबो जुदि प्रमान देखायनो हायोबा जे आं अबेबा मोनसे लामा मावफुंनो हायाखै आं राकेश ब्रह्म हिसाबै बा सरजनी इन्टारप्राइज हिसाबै आं नोंथांखौ दिनैनो दानो बे दोलावनो आं रिजाइन होगोन होननानैबो बुंनानै लानो हायो आं बेनिफ्राय नोंथांखौ मा होननानै बुंनो हानो आंनि बारा गोजान नङा मुसलपुराव जुदि आंखौ प्रमान होनो हायोबा नोंथाङा सरकारखौ सोरनि जागोन सानो सरकारा इउपिपिएल दलनि इउपिपिएल जाया मानो होनना बुङोब्ला इउपिपिएलनिफ्राय बुंनाय जादों जे जोङो क'लिसन सरकार बानायगोन बे खोथाखौ जाय बुंदों नोंथांनि सिगाङाव बिथाङाबो गावनि मन्तब्यखौसो लानो हागौ बिथांनि एनालाइसिस खालामनाया गोरोन्थि जानो हागौ आं मिथिला सोर बुंदों दिनैनि दिनाव आंनि मथे आं मिथिगौ जों जखांबायबो जों जयैनो जखांबाय बेयाव आंनि जनायनायाव आंनि बुंथियानो बेनोखा आरो एनालाइसिसआनो बेनोखा जों 25निफ्राय 30नि गेजेराव जों इउपिपिएलआ एकदम गोरलैनिफ्राय गोरलै सिट मोननानै दंखायो सरकारा इउपिपिएलनि जाबाय मानि बायदि दा नोंथाङाथ' इएम मोननाय नङा बे खोथाया इएमआथ' बे उननि बाथ्रा बेखौ इएम मोनोबा खामानि मावनो सुबिदासिन जागोन दे बेखौथ' बयबो मिथिगौ मोनाबाबो आं मावनानै देखायनो हायोबा निश्चय गोजौनिफ्राय आंखौ अनगोन लासैनोबाबो बेफोर खोथाखौ सिन्था खालामगोन बिपिएफ नङा होननानैबो बे खोथाखौबो नोंथाङा सानना अननोबो हागौ आंखौ होनोबो हागौ आरोखि बिपिएफ सरकार जायोबा नाथाय खाथां बिपिएफ सरकारा मुसलपुरनि थाखाय सासे इएम दोननाया एकदम पाक्का बैसोबो रायजो राजा बेखौ नुहुरदों बैसोबो जोंनि जायगानि मानसियानो इएम मोनगोनब्ला दे इएम होगोन पार्टिनि जों भटखौ होनोसै दा नोंथांथ' दिनै कनफार्म बुंनो हाया जे नोंथाङा इएम जागोनखौ इएम जागोनखौ आं कनफार्म बुंनो हाया बे खोथाया सैथो खिन्थु आंहा बिसास दङ मुसलपुर बायदि जायगाखौ बेंनोबा बा मोजाङै दैदेननानै बयनिबो सिगाङाव प्लेस खालामनोबा जोंनो मुसलपुरल' नङा जेरै क'क्राझार बा उदालगुरि थिग बिदिनो मुसलपुराबो खुब बेस्ट जायगा थ' बेखौ इएम होयोबा गोरलैयैनो बेंसिननो हायो आरो गतिके गोजौनि मानसिफ्राबो हयथ' सिन्था खालामगोन जोंनाबो दलाव आसा दङ आच्छा दे बेनिफ्राय मोनसे खोथा जाहैबाय इउपिपिएलआ सरकार जायाखिसै अपजिसन थानांबाय नोंथाङा मा खालामनाय आङो अपजिसनावनो थानानै खामानि मावगोन आं राजनितिकआव फैयैनि आगोलावनो आङो हारसिंनो सासे जिएमआ जेसे बुरजा खामानि मावो बेखौ आं ओरैनो मावखायो आं नोंथांजों जजेननायावनो बे खोथाखौ बुंखादों आंनाव रायजोनि थाखाय मावनाय आंनि आसियाव जोबनो हायो आं नोंथांनो खोथा बुंनो हायो गतिके आं जे इउपिपिएल हान्जाया सरकार खालामनो हायाबा जेबो मावनो हाला बेखौ आङो साननोनो हाया मानो आंथ' कन्टिनिउ आंनि जि जिबन डाटा दिनै आं गाबोन इएम जानानै थांबाबो बा जिएम जानानै थांबाबो आं जि दोनबोनाय जिउ बा आंनि फंबाय बा आंनि फेमिलि बा आंनि जिखिनि इन्जिनियार बा मेनेजारफोर दं आंनि कम्पानियाबो बेफोरथ' सोलिखागोनानो बेफोरथ' कन्टिनिउ जागोन बेफोर खोथाखौथ' आङो दिनै आं नांला होनबा आं साइड जानो हागोन खिन्थु कम्पानिया थाबोखागोन कम्पानिया बायबोआ नोंथाङा सासे ससियेल वार्कार हिसाबै माने जेनाखि खामानि मावनो गोनां जागोन राजखान्थिनि थिलियाव फैनानै बे हिसाबैहाय नोंथांनि बिजनेसाव नांथाबग्रा सुबुंनि गोनांथि जागोन बेखौ नोंथाङा टाइम होनो हानाय नङा नोंथाङा नोंथांनि फार्मनो टाइम होनो हानाय नङा बे समाव नोंथांनि फार्माबो लासै दुम जालांनायनि लामा फारसे आवगायलांगोन दा बियो होमबा जोबस्रांनाय लामा फारसे थांगासिनो दङ आरो नोंथाङा जेनोबाबो नोंथांखौ राजखान्थि दिल्लीनि मानसि होननानैहाय नोंथांखौ गोबां साया माने दुसिनो फैनोसै नोंथांखौ निन्दा खालामनो फैनोसै दा बे हिसाबै नोंथांनि गोसोआ बायनोसै थाङै नोंथांनि बेबसा बानिज्यआबो जोबलांनोसै मोनसे जाखांबोनाय मोनसे फार्माबो जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांनोसै बिदि थासारि फैनो हागौ नङा बेबायदि नङा बिजनेसा जोंना आंल' हारसिं सलायखाया आंनि फंबाय थायो आरो आंनि इन्जिनियार दं मेनेजार दं बिजनेसा ओरैनोबाबो जोंना कन्टिनिउ आं बेलेग सर्सआव थाबाबो बिजनेसाबो सर्सआ सोलिबाय थागोन बे नङा जों मोनसेल' फार्म सलाया मोननै मोनथाम हयथ' आं इन्डिभिजुवेलि राकेश ब्रह्म हिसाबै बे उइक जालांगोन खिन्थु सरजनी इन्टारप्राइज होननानै जोंहा मोनसे प्राइभेट कम्पानि दं बेफोरथ' आं बिनि डाइरेक्टर नङा डाइरेक्टरबो दं बिथांमोना सलायनो हागोन गोरलैयैनो
जोबोद गोजोननाय होदों नोंथांनो जों दा समाव गोबां बाथ्रा रायलायबाय राकेश ब्रह्म बिथांजों राकेश ब्रह्मआ UPPLनि मुसलपुर बियाबनि बिजाथि जानानै दङ आरो बिथाङा गाव देरहागोनखौ रोखा होननानै बुंनाय जादों लोगोसेनो बिथाङा जोबोद मनबल गोसोआव बोलो गोनां सुबुं बिथाङा देरहाबोनायनि गेजेरजों बे हालामनि बांसिन खामानि मावनो हागोन होनना बुंनाय जादों बिथाङा सासे जाफुंसार फालांगिरि आरो फालांगिरि हिसाबै बिथाङा जिखिनि दोहोन खामायनो हादों बे खामायनाय दोहोनखौनो बिथाङा रायजो राजानि थाखाय हगारना होयो होनना बुंनाय जादों गोबांथार बिथाङा स्किम मावना होदों गावनि पकेटनि फैसाजों आरो बिथाङा दा समाव राजखान्थिनि थिलियाव फैनायनि जाहोना जाहैबाय जे आगोलाव गावनि पकेटनि फैसा खरसा खालामनानै ससियेल सार्भिस होयोमोन दा सरकारनि माने दोहोनजों बे ससियेल सार्भखौ खालामनाय जानोसै ओरैबायदि मिजिं लादों बिथाङा जों मिजिं खालामगोन बिथाङा बिसायख'थियाव देरहाबोगोन आरो देरहाबोनायनि गेजेरजों बिथाङा बे हालामनि रायजो राजानि खामानि मावगोन लोगोसेनो बड'लेण्डनि गासै रायजो राजानि थाखाय मोनसे थुलुंगाखां बिथिं जानानै फैगोन जों बेखिनियावनो जोंनि नैबे मोगा मोगि हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय